खौसेथि बर' सुबुं आफादनि जे स्निथि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमानि जिथु बानजाय आफाद बे बानजाय आफादनि दिनै जों एग्जिकिउटिभ मोनसे मिटिं लादों आरो बेवहाय जों फैगौ स्निथि बोसोरसालिया जुथुमानि सायाव जों गुवारै जों सावरायलायदों जे जों माब्रैहाय बे जुथुमाखौ जों आबुङै जों मोजाङै जों खुंलांनो हागोन बिनि सायाव जों सावरायगासिनो दङ। दा जों गासिबो बिथिङाव जों आवगायलांगासिनो दं, नाथाय मोनसेल' जोंहा एसे दुरबल जानानै दं रांखान्थिनि सायाव। दा बेनिखायनो जों मोनफ्रोमबो बिथिङाव जों सांग्रां बयनिबो मदद हेफाजाबजों जों मावनो जों आवगायदों। जों आसा खालामदों फैगौ 5, 6, 7 फेब्रुवारि बे मोनथाम दिननि जि हाबाफारि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जुथुमा बे मोजाङै मोजां जाफुंलांगोन जों आसा फारिदों। आरो बे रांखावरिनि बेलायाव जों दिनै जिहेतुके जों आसाम सरकारजों मोजां मोनसे सोमोन्दो थानाय मोनसे आफाद हिसाबै जों आसा खालामदों जोंखौ निस्सय बे आसाम सरकारनिफ्राय जोंखौ जोंनि मिरु आफादगिरि नेहाथारि आरो बिथांमोन दैदेनगिरिफोरनि हेफाजाबाव जों रांखावरिनि बेलायाव जों मोजाङै आवगायलांनो हागोन जों बेखौ आसा खालामदों। आरो जों बयखौबो खावलायदों फैगौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि नैबे जुथुमायाव मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन आरो जों बयखौबो जों बरायनो थाखाय जों रेडि जानानै दङ। ओंखायनो जों खावलायदों बयबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। 2021 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 बे अक्ट'आव खौसेथि बर' सुबुं आफादनि जि जानो गोनां जथुमा मेरुनि बे जथुमानि बानजाय आफादनि दिनै मावफुं मेल। बे मावफुं मेलाव बे बानजाय आफादा जाहाथे फैबाय थानाय जथुमाखौ मोजाङै खुंफुंनो हायो बेनि थाखाय प्लान पलिसि लानो जों सावरायदों। सावरायनानै इतिमধ্যे जों फोजोबबाय, प्लान पलिसि लाबाय। जों गाबोननिफ्रायनो जरदारै मावबावसिगोन। सिगां जि मावबाय थादों बेनिख्रुइ बांसिन बोलो होनानै जों मावनो लुगैदों। जिहेथु नैबे जथुमाया गथै आसामावनो मोनसे मुंदांखा जायो बेखौ जोङो गलाघाट जिल्लानि रायजो राजा हिसाबै गोसो होदों आरो आसा खालामदों। गासैबो रायजो राजानि मददजों जोङो आसामाव मुंदांखा मोनसे जथुमा महरै जोङो नैबे जथुमाखौ जाहाथे खुंनानै हरनो हायो। बे जथुमायाव जोंहा जिहेथु गोबां जायगानि आलासिफोर फैगोन। गाहाय आलासि महरै गेवलां मेलाव आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल फैगोन। जर'खा आलासि महरै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि सावस्रि मन्थ्रि बिथाङा बाहागो लाफैगोन। आरो गोबां जिल्लाफोरनि डेलिगेटजों लोगोसे आसामनि खाथियाव थानाय जोंनि त्रिपुरानि मानगोनां बर'नि डेलिगेट्सफोर फैगोन, मेघालयनि फैगोन, अरुणाचलनि फैगोन आरो खाथिनि हादोर जोंहा नेपालनिफ्रायबो मानगोनां थान्दै बिथांमोन जोंहा फैगोन। बे थान्दै बिथांमोनहा थानाय जानायाव जाहाथे उसुबिदा मोना बिनि थाखाय जोङो गोसो होसारनानै खामानि मावनो नागिरदों आरो जोंनि गासैबो टिमा मावगासिनो दङ। आसा खालामो जोङो मोजाङै जथुमाखौ खुंफुंलांनो हागोन आरो बे जथुमानि गेजेरजों जोंनि गलाघाट जिल्लानि गासैबो रायजो राजाफोरनि जि जयै थानाय बे जयै थानायखौ जों जाहाथे फोरमायनो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन।